इमि मा खालामदोंमोन नोङो? आंना गाबोननि माखासे लांनांगौ फाइलफोरखौ रेडि खालामनानै लाखादोंमोन। नोंहा गाबोन अफिसाव थांनांगौमोन ना? औ। मोजाङानो जाबाय दे। नोंलाय मा खालामदों? मा खालामनो आरोना, ओरैनो दङ। ओमफ्राय मानो ओरैनो थानांगौ? ओमफ्राय बर'सा? औ, मा जाखो इमि? दाख्लैहाय आं दालाय बुंदोंमोन ना आब' सुरिया दालाय फैथ'वाखै होनदोंमोन ना आं दाख्लै? औ। नोंसिनाव थांनायनिफ्राय सफैयाखैमोन ना दाख्लै? औ। दाख्लै बियो मोनायावसो फैदोंमोन। औ, ओमफ्राय मानसियाना जौ लोंनानैसो फैदों। जौ फेनानै फैदोंमोन। मादि जाखो नों जुरि? हेल', बर'सा? औ इमि। ओमफ्राय ना दाना सोमखोरा बिसो दोनफैदों न'आव। जेबो हुस गैलायै लोंथारदों मानसियानो। मादि खालामबाय थायोथाय बेबो? जों मालाबा सानैजों रायलायफिनसै। औ बर'सा। नामबेरैनो संनानै दोनखानोसै आङो। दानो नङाबा आबाया हाखु दाखु जालायगोन। सोरां बारांनो संनानै दोनखानोसै आङो। दा एसे जालांथोंसै। नङाबा दानो जानो हास्लाबा मास्लाबा जालाङालासिनो थांलायगोन गथ'आ। बे सिखारियावनो इसिमाव संनानै दोनखानोसै आङो। आंनि फिसालाय बेबा बेसे गोबाव जाबोगोन। जालाङा माया उदै खालि बोरै हगारहरनो देनाय। आयै, नों आंनो एफा फुङावनो ओंखाम संबाय आरो आयै। आबा गावनि फिसानो जाहोनायालाय मा जानो। नोंबा माला फैगोन माला मागोन ओंखाम उखैगोन ना आबा? आयै, एबार नायदोल' नों आयै, आं गासैबो मोजां खालामजोबगोन। हाखु दाखुआ सैथाननिसो खामानि आबा। गासिबो लासै लासै जालांजोबगोन दे। थाथ'दो आयै। दे आबा। दिनै फैगोन ना फैलाथाय? माथो दाबो गंसेबो फिलफिलिबो गैया। जानो दिनै मानो गंसे फैयाखैथाय? नोंहासो लेट जालायलांसिगोनदां। जानायाथ' जासिगोनानो। बिदिबा नों आंनि स्कुटिखौनो लांथ'दो नामा बर'सा? नाङालै इमि। बायनो हानाय गोहो जाबा आंनो बायगोन। जागोन दे। हे इमि, नों मिथिगौ ना आं नोंखौ बेयाव मानो लिंहरदों? मानोना नों आंनि लाखि चाम। नोंबो जेना बर'सा? औ। अके बाय, थांद'। नङाबा दा लेट जाबावगोन बे। अलरेडि लेट जाखाबाय नोङो। बाय। बाय।
एबा फुङाव जेराव लायगोब्रा डिस्टार्ब हेलौ सोमखोर नों दासिमबो सिखाराखै नामा? मा जालायखो एबा फुङावलाय? मा फुं? सोमखोर बाहेरायाव नायलाय नोङो बेसे सानजौखो साना? ओमफ्राय माथो जाखो? नों फन हरा नालाय आं हरबायना। सुजु दाय रायलायनोसै। आं दानो रायलायगोन। आं उन्दुनो ओंखारदोंलै सुजु। मानो? मोनायाव उन्दुआखै नामा? मानो बिदिलै नों सुजु? आं बिदिनोखा माथो। आं दायो कल खालामफिनगोन दोनथ'। दे बिदिबालाय। सोमखोर आं अफिसाव फैबाय। दे आं दायो कल खालामगोन थाथ'। दे खालामखा खिन्थु। देलै दे आं खालामगोन बुंबायना। जोंना बसआ बेनो। मिस्टार बरसाया नोंनो नङा होमबा? नाइस टु मीट यू बरसा। येस मैम। मिस्टार नार्जारी नोंथां। येस मैम। मिस्टार बरसानो गासैबो खामानिफोरखौनो मोजाङै बुजायना होदो। जागोन मैम। बरसा नोंथां गासैबो खामानिफोरखौनो मिस्टार नार्जारिया बुजायना होसिगोन नोंथांनो। आरो गोदानबो जाहैबायना एडजास्ट जानायाव एसे एनै टाइम लानो हागौ बाट जेबो नङा दे। जागोन मैम। मिस्टार नार्जारी आं थांथ'नोसै। बेस्ट अफ लाक बरसा। थैंक यू मैम। मोजाङै मोजां टाइम बाय टाइम मावग्राफोरखौ आं जोबोद मोजां मोनो। आसा खालामो नोंथाङाबो मोजाङैनो मावलांगोन होननानै। नों बेयाव फैनामोन नामा? ओमफ्राय आंखौलाय मानो लिंहरा? मिस आंग्रि आया मालाबानो बावजोब्बाय नामा? नोंखौ न'आव सोर दोनफैया? लोंनानै मा खालामामोनलाय? मा खालामा आंलाय? उफ बेखौ बुं मा खालामाखै नों? आरोथ' लोंनानै किस उप्स। Just shut up. नों होनलाबायबा जागोन नामा? आया मोजां होनबा नोंथ' बावखासिगोन ना? फेनायालाय अबावथो गोसोआव थानांगौ? नोंनि बे किस वाव। बांद्राय फाल्तुक नङा। आंहा गोसोआव दंखायो। आं लोंबाबो बेबायदि खालामाखै। नों खालामाखै बुंबालाय मा जाबावगोन मिस एंग्रि? आरोबा माबादि खालामबावामोनथाय? नों बांद्राय थगायना मिन्थिबायना? वेल नोंनि मोनसे जिनिसा आंनाव थाबोदों बेखौसो होफिननो फैदोंमोन आं। मा बेलाय? नोंनि फन। मा? बिदिबा नोंनावसो दङ? आंनाव थायाबा सोरनावथो थागोन? हेभि माथो लोंबा नोंबो। आंहा लेट जाबाय। दानाबा माखौ लांगोन दे?
मोनसेखौ लांबावनोथाय आङो मा सानबाय थाखो आरो एसेबां बुरजा दख'ना मा खालामनांगौ बेखौलाय माबा आब' आङो बर'सा बिमानो मादैनो लांनो बासिदोंमोन दख'ना मतलब नोंनि बिखुनजोनो औ नाथाय नायना आब' अबे मोनसेखौ लांनोथाय आं दाबो बासिनोनो हायाखै आच्छा आब' सरि बेयावहाय अबे मोनसेया मोजांसिनथाय देलाय खिन्थालाय र' आगै एमि मोजाङाथ' गासिबो मोजांजोब नैबेखौ मोजांसिन नुदोंमोन आङो नोंसो अबेखौ फसायो आंथ' फसायनाया फसायो नाथाय मादैयाबा फसायोना फसायाथाय एस गावनि बिखुनजो जागोनखौनो मादै होनबावो सोरबा आइ होननो सोलोंदो नोंनि बिखुनजो जाखासिगोन जेराव नङा होनबा आब'आबो मा होनोथाय आया नै मोजां होनबा बिना दे नों माखौ लाङो बासिबाय थादो आंहा मोनसे फिसा खामानि दङ बाय दिनै शिवा बबेनिफ्राय बबेयाव लाबोखो बर'सा दिनै नोंनि थाखाय खुसि जानांगौ ना आंनि थाखाय दुखु जानांगौ थाबैनो आगै एमि आरो नोंनि जुलियाबो जासिगोन आंनि हास्थायनाया जाफुङाबाबो नोंनियाथ' जाफुंबायना बर'सा बेयावनो गोजोननाय दं आङो नों खुसिबा आरो मा नांबावगौ आब' सरि एमि नों दाबो उन्दुआखै नामा उन्दुथ'वाखैमोन आब' ओमफ्राय नोंलाय बेयाव हारसिं मा सानबाय थादों आं जेबो सानाखै वेल उन्दुयैद' हर थ'बाय नोंलाय आब' आं उन्दुथ'वा नों थांदो उन्दुयदो